हाबाब नोंहासो बिहामजोमोन ना मोजां जाथारबायहाय। बिहामजो आरो मोनदोंसो हय आखलफोरखौनो बारा थिग मोनथाराहाय आङो। आयु हामानोसै। माबाहाय फुंफोरावबो एकदम थाबखौनो सिखारा। आयु आरो खामानि मावनायफोराथ' दैलो मोनसेबो थाबखौनो मावखाङा। इयो बाजैया बिदिसो आरो। माथो हाबाब ओमफ्राय खामानिफोरखौलाय मावो ना मावा? अबावलाय मावबायबायनोसै गासिबो आंसो मावजोबोआनो। आयु बेखायनो बारा फसायथाराहाय आङो। जारलासो जागोनहाय बिदिबा। नोंहानो मोजां जादोंहाय मालाय फिसाला गैयियानो। फिसाला थाबा बिदिनो जायो बिहामजोआबा माबायदि मोनगोन। आंनाथ' आं फसायनायबो नंखायाहाय गावसो खारफाबोदों। दे जियानो जादोला दालाय माथो खालामबावनो मालाय खाफालाव लिरनाय दंमोन मोननांगौमोन मोनलायबाय। संसारखौल' मोजाङै जालांबानो जाबाय आरो। हा बेनोथ' माबायदिबा जाहैगोन बुजिनानै मोनला। नै थुनथुलियाय देनाय साहा कापसे फुदुंना लाबोनाय। आं दे आयै। रागाफोरासो जोबनोनो रोंला आंना। दे हामबायसै दे। लागाव दानाबा ओंखामा खामबाय। इयो आयै ओंखामा खामजोबथारबाय। दे आंनासो आखाया। हाबाब ओंखाम मानि खामोथारलायबाय। हा संनाय खावनायफ्रावलाय गोसोफ्रा बबेयाव थायोसै? आयै आङो मैगंसो सुनो थांदोंमोन बेयावनो अरा एसे बारा जानानै। बनफोरखौलाय खमायलांनो हाया होमबा नोङो? सरि आयै। दा बे खामनाय ओंखामखौलाय सोरथो जागोन? हा आदि ओंखामखौ खामहोजोबलायबाय। आंनो जागोन आयै। आरो मोजाङै ओंख्रिफ्राबो खामलायलांगोन। बिमानिफ्रायलाय हा एसेसो सोलोंना फैदोंना फैयाखै जाखोसै? निमाहा होदो आयै आंखौ। आंजों बिदि सोलिनाय नङाहाय। दे आरो एबारनिफ्राय बिदि जाला आयै आंखौ निमाहा होदो खेबसेखौ। दे बिदि ओंखाम मानि खामहोजोबबालाय बोरै जानोसै? ओमफ्राय नों दुगैला नामा? दुगैहैदो ओंखाम जानोसै। दा दुगैगोन र'। नंगौ नामा? माथो? आं आइमोनखौ जे गोसोखाङो बिसोरलाय आंखौ गोसोखांगोन ना खाङाथाय? मानो गोसोखाङा जानांगौ देनाय? बिदिबा आंनो मानोथो फनबो हराथाय? बांद्राय साना नोङो। आं जि न'आवबो थांनो लुगैयो नाथाय आफायाबा आंखौ निमाहा होगोन ना होआथाय? नायल' नों सानसे लिंहरगोन बियो। बेनोथ' बै सानसे समानोथ' माला फैबावगोन? ओंखामाथ' खुरखांबायानो। आं ओंखाम जानो लिंहरसै आइमोनखौ। माथो आइया फैखाबायानो। औ आरोहाय हा ओंखाम जानाय सम जाबाय नालाय हा फैयाबा माथो? बेखौनो लिंहैनोसो नागिरदोंमोन आं आयै। हा ओमफ्राय बेदरफोरा हायखांजोब्बाय नामा? ओं आयै हायखांबायमोन। ओमफ्राय मोजाङै समानै हायदोंना? ओं आयै समानैनो हायदोंमोन आङो। दे होमबालाय आबाजों नानिजोंखौ लिंना लायदो थां ओंखाम जानोसै होनना। दे जागोन दे आयै नों जिरायग्रोदो। दे ओमफ्राय नंगौ नामा? प्रिया फांसे बिहरदां र' दे। प्रिया मा खालामदों नोंलाय? बाजै आरे एफा राव होबाय आङो माथो खोनासङाबो नोंलाय? जेबो नङाथ' बाजै आं माने मबाइलसो नायलाबायदोंमोन ओरैनो। मबाइल नायदोंना सोरजोंबा रायलायदोंमोन? नङाथ' बाजै रावजोंबो रायलायाखैना आङो। आच्छा नोम्बाजैखौ थगायनो सानदों नोङो? आंबो मिथिगौ दे गोदो मानो होनबा आंबो सिरि बिदिनो रायलायोमोन ना। बाजै माने रायलायदोंमोन आङो। मिथिखादों आङो। दे जेबो नङा आंखौ गिनाङा दे। बास
आं बायदिल' खारनो हादों न'निफ्राय बे खोथाखौल' गोसोआव लाखि दे ओंखाम जानो फैद' बे समावनो सम र' बिहामजो आंनि आबाजों खारफाबोग्राना नोङो र' दिनैथ' आबाजों नोंखौ रायजाहोखाथारगोन आङो बेदरखौ समान हालायथारदोंमोन नामा र' बेदरखौ जाजोबना दोनना आंनि बाहागोनिखौ बेदरखौनो दसेबो होआखै होनना बुंगोन आं र' आंनि आबाजों खारफाबोग्राना र' मजाखौ होनि आं माथो गोथावथार जादोंमोनलाय फैबायसो मासे मासे गोथावहाय जाबाय जाखांबाय दालाय बिहामजो सना जियानो जादोला गोथावमोन गोथावालाय बेदरखौ माजों संखो ओमफ्राय आलु दरनै दरथाम होना फुलकबि एसे होदोंमोन आङो फैबायगोनहाय दा मासे संनाया माथो नायनायानो जि गोथाव नुखादों गोथाव नुदों नालाय जानायदोबो आरो हानुनायालाय नुदोंआनो दा जानायबासो मिन्थिगोन दा टेस्टफोरा माबायदि जाखो दे बिदिबा जादो बयबो नोंलाय जाथ'आ नामा हानुङाबा माथो नोंलाय जाथ'आ बिहामजो दा जागोन दे आयै जाखाबानो जायोमोन आजैहा सोरखौथो नेबावनांगौ जाखो दे हा दा मालाय जागोननो आंथ' जानोसैहाय बेदराथ' दसेबो गैनाया गैखाला र' एबारसो जासिगोन दा आयु आबा हा माथो बेदरानो दांग्रोमबाबो मोनासै मा बिहामजो हा बेदरखौलाय समान हायदोंना हायाखै आंनाव जे दरसेबो बेदरानो फैयासै आयै आं हायथारदोंमोनथ' समानैनो समानै हायदोंबालाय बे आंनि खुगायाव मानो दरसेबो बेदर गैया आं हायथारदोंमोनथ' आयै हायदोंबालाय मारैथो बिदि जाखो आंनि खुगायावलाय माथो बेदर गोलैयासै होमबा थुलुंगा आं हायथारदोंमोन बयनिबो समानैनो नंथारा हायदे आबा आंनो हायदोंबा आंनि खुगायाव गोलैगौमोन ना आंनि खुगायावथ' दरसे बेदर गोलैयासै माथो आंनो गोसो जानानै होखाथाराखैहाय बियो मा नङा थुलुंगा आयु मारैथो बिदि जाखो दिनै आयै हानोम्बाजैनाव सोंदो आरो होखाथाराखैहाय बेनो आंनो दे जेबो नंला आयै नों आंनिखौनो लांदो आयै नाङा दे थुलुंगा आयै आंनियाबो गोथारखासो आंनि हायना दोननायखौनो लांदो आयै दे जागोन एसे मोजाङै थाल लानो हायाबा मा जायो आंथ' समानैनो हायदोंमोन माथो मारैथो आइनियाव बेदरानो दरसेबो गोलैयासै देनाय आरो बे ओंखाम गोखामालाय सोर जागोन नों खामोदों नालाय नोंनो जा ओंखाम गोखामखौबो जागोन दे आयै जागोन आं मोजांनि खोथा नोंसोर मानो बिदि लोगो हमबाय थायो हाबाब सोर सेंग्राजों रायलायखोसै बेलाय आयु हा गोसथोनायसो दंबावो नामासै दानि बिहामजोफोरा बेखायनो फोथायजायाहाय बारा गोसथोनायसो दंमारो नामासै बेलाय न'आवथ' हाबायाबो गैबावा आयु दे नों थांदो दे दा नङाबा आइजों नोंदाजों नुबा मा साननांगौ जागोन दे बाजै आं रायलायगोन होनखाबायना दे होमबा बाजै र'
जेरावफैनो थाबथानाय खिन्थाथारगोनहाय आङो थांदो नोङो ना आदाया मोना आइजों आदाजों नुफैबा मा सानगोन बेनोथ' नै आबा आं नोंनो माबा खिन्थानोसो नंगासिनोमोनलाय मामोनहाय बेनोथ'हाय आबा आं बिहामजोनि सोमोन्दैसो माबा खिन्थानो सानदोंमोन नोंनो मामोनहाय बेनोथ' बुंलाय नोंबा आं बुंनायखौ फोथायगोन ना फोथायाथाय आबा जायखिया आङो आंनि मेगनजों नुदों आरोना माखौहाय नै आबा बिहामजोआना नों गैयाबा न'आव सोरबा सेंग्राजों लामायाव लोगो हमहैखुमाबाय थायो मा ओं आबा आंबा खेबनै खेबथामसै नुनायानो बे जोंनि न'नि लांगोनाया बेसिमबो फैबावलायोसो जानोनो हाया थुनलाया आंखौ थगायनो हाया सानखादोंमोन आं आबा नों आं बुंनायखौ फोथायनाय नङा होनना थेवबो नुबाय नालाय बुंबाय आरो आबा नोंबो नायना आबा नायबायल' था नोंबो माब्लाबा दा बहा थांदों बे दायो लायनो थांदोंमोन आबा दासो मोनसिगोन मजा मानसिखौनो होखारहरथारदोहाय आबा नांगौबा नोंनो गोदान बिहामजो लाना होफैगोन आङो बे सासे थांबाबो लस गैयाहाय आं फसायनाय बायदि लाना फैफिनगोन आरो ओमफ्राय न'आव रावबो मिन्थिथ' मोनाखै दा आङो रावबो मिथिथ'वाखै दानो मिथिबा जोबोर जारला जागोन ना आरो नोंबो बिदि फैबाय थानाङा दे नोंदाया मिथिबा रागा जोंनो हागौदां दे जागोन दे बाजै लासैनो गासिबो मोजां जागोन दे नों जेबो सिन्था खालामनाङा आच्छा बिदिबा आइ होननाया नंमारगौसो ओं दे थांदो दे नोंबो दा न'नि मानसिया सोरबा नुबा मा होननो मा मानो जागोन ओमफ्राय बाजै आं माबा मोनसे गिफ्ट लाबोदोंमोनलै इयो नांथ'ला दे हरथ'नांला बेफोरखौ मानोबा उनफोराव हरबाय थानो हागोन दे मिन्थिबाय नोंखौनो दे होमबा आं थांनोसै दे दा नोंदाया फैसिगोन खोमा आं दायो फैयानो खिन्थागोन जागोन दे बाजै साहा लोंनोसैमोन नामाथाय नाङा आंनो नोंनि साहा फुदुंनाय इयो मा जाखो ओमफ्राय मानो थ'रागा सोर सेंग्राजों लोगो हमबाय थायो नों इयो आंलाय माला लोगो हमखो सोरखौ लोगो हमखो बारा थगायनाङा मिन्थिबायना आंलाय मा थगायनांगौ नोंखौ आंनि मेगनजों नुदों सोर सेंग्राजों लोगो हमो नों दिनैनिफ्राय आरो नुबावनांगौबा आं रावखौबो लोगो हमा नों आंखौ मानो फोथाया नोंखौथ' आइयाबो नुदों माथो नों आंखौ गोरोन्थि बुजिदों बिदि नङा बाजै आंखौ निमाहा होदो बाजै आंनि थाखायनो नोंखौ आदाया गाज्रि मोनबाय रागाबो जोंबाय जाय गोरोन्थिया नोंनियानो नङा बेखौनो आदाया गोरोन्थि बुजिबाय आं दानो खिन्थाहैगोन बाजै आदानो गासैबो खोथाखौनो नाङा जेबो खिन्थानाङा आंनो खिन्थागोन र' नाथाय बाजै आजि लोमजाखांलाय आबाब आइजोआनोसो नामाहाय आबाब मा आजि लोमजाखोहाय आयै एसे बानलु रोसि बानायना लाबोदोंमोन आङो लोंनाय नायनाय आयै एसे मोजां मोनबाय बायो खोमा बानलु रोसि लाबो लोंनि आं एसे स्रांफोर मोनबाय बायो खोमाहाय आयै बारा मोनथारबाय नामा बारा मोनथारबायबा नोंखौ डाक्टरनाव लांनोसै थुदो नांथ'ला दे डाक्टरनाव थांथ'ला मुलि एसे जाग्रोनायनि आं साननैसो लाबो बानलु रोसिखौ एसे लोंनि आं ओं आयै दे सिखार हाबाब मोदोमफोराबो माबा जि सानाय सुनायसो मोनलाबायथारबायहाय आङो दे आयै लासै लासै सिखार नानियालाय बेलेग बहा थांदों बेलाय नानिया न'आव गैया आयै आयै न'नि दाउ फिसा मासेजोंनो बानलु रोसि बानायबाय आङो नों एसे लोंना होनाय स्रां मोनगोन आयै डक्टरनाव थांसै थुदो बेबायदि आङो नायनो हाला नोंखौ
नांथ'ला दे आं एसेबां सिया खालामबोबाय थेवबो आंखौ एसेबां जोथोन लायो थारैनो नोंखौ सिनायनायाव गोरोन्थि खालामबाय आं मा खालामफ्लांखो आंलाय आयै बिदिबा आं ओंखाम एसे गुदुं बानायखादोंमोन नों बेखौ जाना मुलि जादो आं बेखौबो थाब लिंहरखाबाय दा फैसिगोन खोमा एसेबां मोजां बिहामजो मोनदों आङो अननायखौनो सिनायनो रोङाखै आङो दिनैसो बुजिबाय आङो आना मा खालामदों नों बेयाव आदा र' आंनि खोथाखौ खोनासंग्रोनाय बे मानसिया मा खालामदों जोंनि न'आव आदा नों बाजैखौ गोरोन्थि बुजिदों नों बाजैखौ आं बे सेंग्राजोंनो आंनि मेगनजों नुदों औ आदा नुदों जानो हागौ नाथाय नों साननाय बायदि बिदि जेबो नङा आदा ओं आदा बे सेंग्राया बाजैखौ लोगो हमनो नङा आंखौसो लोगो हमनो फैयोमोन मा ओं आदा नंगौ बाजैजों बे सेंग्राजों जेबो सोमोन्दो गैया जों सानैजोंसो मोजां मोनलायो आदा बे सेंग्राजों आंजों मा आरो बे खोथाखौ बाजैया मिथिखायोमोन नोंसोरजों रायलायनो नागिरखादोंमोन बेखौनो आं थुनलाइखौ गोरोन्थि बुजिबाय बाजैया जोबोद मोजां आदा बिहामजो आं नोंनाव मा होननानै निमाहा बिबावनो मानो बिदि बुंदों आयै आं नोंखौ फैजेननायनिफ्रायनो जोबोद दुखु खस्थ' होबाय आंखौ निमाहा होदो हायोबा बिहामजो आं नोंनि अननायखौ सिनायनोनो रोङाखै बेबायदि बिहामजोथ' आं गुबुन जेरावबो नागिरबाबो मोननाय नङा आंखौ निमाहा होदो बिहामजो आंखौ निमाहा होदो आं दासो बुजिबाय दिनैनिफ्राय आरो आं माब्लाबाबो बेफोरबायदि खालामला बिहामजो आंखौ निमाहा होदो आंनाव निमाहा बिनो नाङा आयै आंथ' नोंखौ माब्लाबाबो गाज्रिखौनो मोनखायाखै नोंनि रायनाय नोंनि बुंनायफोरखौबो आं नोंनि अननाय सानना लायोमोन आयै मानोना आंहाबो गोरोन्थि जाखादों आंबो आइ आफामोनखौ गोबां दुखु होबोदों नोंनि नोमा नोम्फा आं रायलायगोन बिहामजो जेबो सिन्था जानाङा आं दंना आयै नै बिफा हा नों खेबसेबो फिसाजोखौ खबर लामारला होमबा मा गोसोखाङा नामा फिसाजोखौनो माबोरै दङ नायनो लुगैया नामा गावसो जबरदस्ति थांदों दा जियानो जा मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनिनो फिसा लिंहरदोना बिबा खेबसे मानिथो रागा जोंबाय थानो मानो लिंहरदों आंलाय नै बिफा हिनजावनि फिसा मालायनाव थांखायो सानसे नङा सानसे दा गाव फसायनायजों थांबालाय माथो जाखो संसारखौथ' जों जायाना बिफा निमाहा होदो बिफा जावैसोआबो बारा गाज्रि नङाथ' दे बिदिबालाय मा बिदिबा मा आं आइ थुनलाइखौ लिंहरनोसै नामा बिफा दे लिंहरबानो जाबाय जावैसोजों खनसे फैदों हाबाब आइ थुनलाइया खोनाबा बेसे खुसि जागोन बेसे रंजागोन हाबाब आइ दिनैलाय माथो खुसिथारलाय नोङो ओं आयै मानिबा बिहामजो माने आयै आइ आफाया आंखौ लिंहरदों आयु ओं आयै आं बिनिखायनो जोबोर खुसि दिनै हामथारबायहाय बेखौनो आं फन हरबाबो मोजांखौनो रायलायहरामोन दा गावसोरनो लिंहरबायबालाय मोजाङानो जाबाय दे ओं आयै आफायाबो जे अख्राना दे गोदोनि गोरोन्थिफोरखौनो मानोथो गोसोखांबाय थानो नङा होमबा ओमफ्राय आयै नोंबो ओंखारदोना दे नांथ'ला आं थाङाबाबो जागोन दे आं उनफोराव थांनोसै थेवबो ज' थाङोबा मोजां जागौमोन ना आयै नांथ'ला दे बाबुजों नोंजोंल' थांना फैदो
दे होमबा आयै आं उनावसो थांफिननोसैलाय आयु नोंसो सफैबाय ओं आयै आयु माथो डाबल खुसिहाय ओं आयै बिबै जासिगोन नोङो हे आं खुसियानो मा खालामगोन मा मागोन मोनबायहाय हालाहाय आङो खुसियानो नंगौ नामा आयै हाबाब दाबुंसै जावैसो ओमफ्राय आयै जोंखौ सिङाव हाबनो लिंला नामा जारलासोहाय आंहाबो बावगुलायबायसोहाय आंहा जावैसो फै जिरायफै आं दहायनिफ्राय नेगासिनोखामोन आरो नोमफायाबो हाथायाव थांनो थिनहरदों आङो सफैयासै दाबो दा फैबाय थागोन दे फैदो आं बेसेबा गोबावनि उनाव न'आव फैदों मोजां मोनलायलायदों नंगौना ओं नोंलाय मोजां मोनाखै नामा जोंनाव फैनो मोननानै मोनदोंथ' आरो होमबालाय माथो फैदो सिङाव थांसै हाबाब आं बिदिबा बिबै जामारबाय आरो आं बिबौ आरो आङो आनै आरो आंबो बिबै बिहामजो आंखौ निमाहा होदो दिनैनिफ्राय आं नोंखौ बिहामजो नङा फिसाजो बायदिसो अनगोन आंनो मामि सनाया नों बायदि थाना थुनलाय नोंगौना ओंथ' आरोहाय आयै आंथ' नोंखौ माब्लाबाबो गाज्रिखौनो मोनफेरखायाखै दे जाबाय दे एबार आरो बयबो ज'नो मिलायलायनानै थादो एफा मोजां जोंहा आबै सना मोनलायबाय आरो हा माथो नांबावगौ ना माथो होनो जामायजो हा नङाबा माथो एबार न'आव थांबा आबै सना मोननायनि गोगोम रंजाहैनोसैहाय नङाबा आयै आदा बाजैमोननि हाबानिख्रुइबो बेसे रंजागोन जोंहा हा नङाबा माथो आइ बेले बेले आबै सना बेले आबै आरेबा गावसोरनिल' रंजाबाय आंबोथ' बिमादै जाबायना दालाय औ हाबाम फैदो आरोहाय आबै